गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायग्रोनाय जाबाय। दाखालि बावै सानै सिख्लानि कल रेकर्डिं भाइरेल जादोंमोन। बेनि सायाव मिथि नार्जारीनि मुंखौबो लानाय जादोंमोन। बेनि सायाव मिथि नार्जारीया मा बुंखो नोंथांमोना नैबे भिडिअ ससे क्लिप होनाय जादों, नोंथांमोना नायबानो जाबाय। बेनि सायाव रिप्लाइ होदों मिथि नार्जारीया, मा बुंदों नोंथांमोना ससे नायबानो जाबाय। बिराद भाइरेल भिडिअनि दावराव जागासिनो दं आरो नोंथांमोनाबो गासिबो मिथिखागौ। ओमफ्राय बेवहायनो मोनसे भइस रेकर्ड सासे सिख्लाया मोनसे भइस रेकर्डिं खालामनानै शेयार खालामदों। बेवहाय जोंनि नामबो लाफादों, हेलेनानि नामबो दं, आंनिबो नामबो दं। भिडिअ जादों बिसोरखौ बिसोरखौ साजा हो, मा साजा होनांगौ साजा हो, जोंहा बुंनांगौ जेबो गैया। बाट बे मोनसे भइस नोटआवहाय उइदाउट एनि प्रुफ जेबो मिथिया गारा नोंथांमोनादि जोंखौ इसिबां गाज्रि रायगासिनो दङ, इसिबां कमेन्ट होगासिनो दङ। नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ ससे मिथि नार्जारीया मा बुंदों। बेनि फुल भिडिअखौ नायनोबा नोंथांमोना मिथि नार्जारीनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय, गासैबो खोथाखौ मिथिनानै मोनगोन। आरो बे सिख्लानि भइस रेकर्डनि सायाव बिथाङा मा बुंदों नोंथांमोना मिथिखाबानो जाबाय। जेबो प्रुफ गैयालासिनो बुंनायखौ बिथाङा दुखु मोनदों। आरो बे बाथ्राखौ लानानै मिथि नार्जारीमोनखौ गाज्रि हार्ड कमेन्ट खालामनायखाय बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों। नोंथांमोना मा सानो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना हो। आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै ला। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर। बाय बाय।